खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ फिन आरोबाव आहमेदाबादनिफ्राय फैनाय गंसे बिरखंआ मैया मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। टेक अफनि माखासे सेकेन्डनि उनावनो बिरखंआ मेड इन कल दैथायहरनो गोनां जादोंमोन। बेखौ फोरमायनाय जादों दि बे इन्डिग' बिरखंआ गावनि दावबायनायखौ जागायजेननायनि दान्दिसे उनावनो अर नांदोंमोन। 6E7966 नम्बरनि इन्डिग' बिरखंआ आहमेदाबादनिफ्राय देहुसिम बिरदोंमोन आरो टेक अफनि माखासे सेकेन्डनि उनावनो अर नांदोंमोन। रानवेनिफ्राय ओंखारलांनायनि उनाव पाइलटआ अरनि बागै मिथिदोंमोन आरो मेड इन कल दैथायहरनो गोनां जादोंमोन। खाफाल मोजांदि बिरखंआ रैखाथियै लेन्डिंनि थाखाय फैफिननो हादोंमोन आरो गासैबो दावबायारिफोरखौ बिरखंनिफ्राय रैखाथियै रैखा खालामनाय जादोंमोन। बिरखंआव गासै 60 दावबायारिफोर दंमोन। बे बिथिङाव एयारलाइननि बुंथिगिरिया मोनसे फोरमायथिनाय बायदिब्ला गुजरातनि आहमेदाबादनिफ्राय देहुसिम दावबायनाय मोनसे इन्डिग' बिरखंआव मोनसे आरोंदायारि गोरोन्थि जादोंमोन, जेराव माखासे इन्जिनारि गाज्रि जानायनि थाखाय बेबादि जेंना नुजाथिदों। नेमखान्थि बायदियै पाइलटआ बिबानगिरिफोरनो खौरां होदोंमोन आरो बिरखंखौ रानवेआव लाबोफिननो हादोंमोन। बिरखंआ गोनांथार आनजाद नायगोन, बेनि उनाव बेखौ सिबिथायनि थाखाय फिन आरोबाव फोसावफिननाय जागोन होनना मिथिनो मोननाय बायदिब्ला इन्डिग' बिरखंआ मैया फुंनि 11 रिंगासो समाव आहमेदाबाद बिरखं गाथोननिफ्राय खारदोंमोन, जेराव बे जाथाया जादोंमोन। नैथि खौराङाव दङ थांनाय 3 बोसोराव भारतारि रेलवेआ 543 कौटिनि खाजोना खम जानायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे फोरमायथिखौ कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेलआ फोसावदों, जायखौ सुंद'यै CAG होनना बुंनाय जायो। CAGआ 2020 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम रेलवेनि मुलाम्फा आरो खहानि नायबिजिरनायनि उनाव बे खारिखौ फोसावदोंमोन। समबारखालि लकसभानि सोलिबाय थानाय मौसुमि जथुमनि गेजेराव CAGआ बे फोरमायथिखौ लकसभायाव बुंदोंमोन। रिपर्टआव फोरमायथिनाय जादों दि भारतारि रेलवेजों सोमोन्दो थानाय मोन 25 जाथायफोरनि सायाव नोजोर होदों आरो जानाय राङारि खहानि फोरमायथिखौ दिन्थिदों। केगनि खारि बायदिब्ला भारतारि रेलवेनि राङारि खहानि गुबै जाहोनफोरनि मादाव दं गुबुन गुबुन फुंखाफोरनिफ्राय आबुङै खाजोना बुथुमनो हायै, नाङै खरसा, गाज्रि सामलायनाय आरो खाजोनानि आंखाल। रिपर्टआ फोरमायथिबावनाय जादों दि गुबुन गुबुन रेल निगमफोरा गुबुन गुबुन समफोराव नेम-खान्थिफोरखौ सिफायदों। बेनि फिथाय महरै नाङै खरसा एबा खाजोनानि आंखाल जानो गोनां जादों। बयनिख्रुइबो मख'जाथावसिन जाथाया सा रेलवे स्टेशन, जाय गंबा सोरखारि फरायसालिमाफोरनिफ्राय हानि गनायथिनि थाखाय 148.61 कौटि रां बुथुमनो थाखाय फेलें जादों। केगनि रिपर्टआ बेखौबो फोरमायदि मोन 9 सरासनस्रा रेलवेफोराबो खाजोना दिहुननो हायाखै। थामथि खौराङाव दङ बुधबारनि सानजौफुआव डिब्रुगड़ जिल्लायाव रायजो केबिनेटनि मोनसे जथुमा खुंफुंनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आफाद सामलायनायनि दैदेननाय मोनसे सावरायमेलाव मोनसे गुवारै जौगानायनि थाखाय आरो गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादों। सावराय जथुमनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रायजो-राजाफोरनो थिरांथा लानायनि गुवारै फोरमायथि होदों। मैयानि केबिनेट जथुमाव लानाय थिरांथाफोरनि गेजेराव दं आसाम पुलिसनि गुबुन गुबुन हाबाफोरनि थाखाय मिशन माइन'ट्रि मुंनि मोनसे समाज दानाय जागोन। रायजो केबिनेटआ बे मिशन मैत्रीनि थाखाय 150 कौटि रां राननायखौ गनायथि होदों। गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला 12 आगस्ट खालारनिफ्राय रायजोआव गोदान मोन 10 लेङाइ जिल्ला मावथांखिफोर जागायगोन। बेजों लोगोसे बिथाङा खौरां मेलाव फोसावदोंमोन दि आसाम पुलिसनि थाखायबो आसाम जिल्ला पुलिस नायदिंगिरिनि थाखाय मोन 10 मासि सोरजिनो थाखाय गनायथि होदों। बेनि अनगायैबो मैयानि केबिनेटआ बेखौबो थिरांथा लानो गोनांदि सोर मन्थ्रिफोरा मोन 10 जिल्लायाव थांगोन। मख'जाथावदि मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आ बाक्सा जयगाव दालाइ जिल्लाखौ बेखेवगोन। बेबादिनो मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया पलासबारि दालाइ जिल्लाखौ बेखेवगोन आरो मन्थ्रि पीयूष हाजरिकाया राङापारा साब डिस्ट्रिक्टखौ बेखेवगोन। ब्रैथि खौराङाव दं रायजोआव फिन आरोबाव मोनसे बिखा खामथाव जाथाय जादों। मोननै बा मोनथाम थाला नङा, गासै मोन 14 आबुं थालानि बिल्डिंनिफ्राय सासे फोरोंगिरिया बाज्रुमदों, जायनि जाउनाव फोरोंगिरिया गोब्राब जोखोम जानानै जाथायनि उनाव बिथांखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय दसे समनि उनावनो डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। मख'जाथावदि अमित सिंह मुंनि सासे सुबुं, जाय उत्तर प्रदेशनि खोला भ'पालनि मेरीगोल्ड प्लेसआव जानाय बे जाथाया गोबां दुंहाव थासारि लाबोदों।
रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 47 बोसोर जाबायमोन। बे समाव प्लेटनि गुबुन गुबुन थागिबिफ्रा ओनसोलारि पुलिसनो जाथायनि बागै खौरां हरदोंमोन आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बबेखानि गावखौ फोथैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सोमोन्दै माखासे थागिबिफोरनि बायदिब्ला बिथाङा थांनाय 10 बोसोरनिफ्राय बै फ्लेटआव थागासिनो दंमोन। दान मोननैसो सिगां फोरोंगिरि अमित सिंहआ एसे गोसोआरि दुखुआव दंमोन। बेजों लोगोसे बिथाङा नसुंसेनि थागिबिफोरजोंबो मोजाङै सावरायाखैमोन, जायनि जाउनाव बे जाथाया नुजादोंमोन होनना बिथांमोना फोरमायदों। बारग' बिटिसिनि चिफ थामहिनबा बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बे खेबाव थारैनो गावनि बियाबाव जेनगोन नामा? बे खेबाव सासे एमसिएलए महरैबो थानाय नङा नामा हाग्रामा महिलारिया? मैया देबरगाव बियाबनि तितागुरि प्राइमारिनि आइजोफ्रा इउपिपिएल दोलोआव गोबां लोब लोब फैनानै जयेन जाफैदों। जाय ओनसोला बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथांनि गामिनि साखाथियावनो बे ओनसोलावनो मैया इउपिपिएल दोलोनि मोनसे होंगो दोंगो सुबुं गौमा हाबाफारि जानानै थाङो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव मैया 10 नं देबरगाव ब्लकनि तितागुरि प्राइमारिनि मासपारा पटगावआव मोनसे आइजोफोरनि सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलाव तितागुरि प्राइमारिनि सिंनि मासपारा ओनसोलनि सा 600निबो बांसिन राजबंशी आरो बर' आइजोफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा काम्फा बरगयारिजों लोगोसे ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारि, मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि, देबरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारीमोनजों लोगोसे जिल्ला आरो ब्लकनि आइजो दैदेनगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। मैयानि जालांनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देबरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआ देरहागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथियो मिरु इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ। फिन खेबसेबाव फोरमान जादों पाकिस्ताना बेसेबां लोरबां हादोर, जाय जेब्लायबो भारतनि हेंथायै दावराव दावसि खालामनो लुबैयो आरो गोबां बोसोरनिफ्रायनो खालामबोगासिनो थादों। जेराव भारतआ गोजौ थाखोनि मिसाइलखौ जाफुंसार आनजाद नायनायनि उनाव पाकिस्तानाबो मोनसे मिसाइलखौ आनजाद नायदोंमोन। नाथाय मिसाइलखौ आनजाद नायनाय समाव मोनसे गेदेर बेरफ्रुनाय जाथाया जायो। हायुङारि खौरां बिजोङाव फोसावजानाय मोनसे रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्तान अख्रां सान्थ्रिया बावैसो आरब लैथोआव शाहिन-3 मिसाइलखौ आनजाद नायदोंमोन। नाथाय आनजादनि समाव मिसाइला गावनि थांखिनिफ्राय जानगाराव थादोंमोन आरो पाकिस्ताननि गाजी खानाव थानाय परमाणु सुबिदानि खाथियाव गोग्लैदोंमोन। मिसाइला जेराव गोग्लैदोंमोन बेनिफ्राय फ्राय 500 मिटार गोजानाव रोजा सुबुं अनजिमा दंमोनब्लाबो बे जाथायाव रावबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे जाथायनि उनाव पाकिस्ताना ओनसोलाव इन्टारनेट सिबिथायखौबो बन्द खालामदोंमोन। पाकिस्ताननि रौनिया हान्जाया ओनसोलखौ बेंखनदोंमोन आरो गासैबो सुबुंफोरनि हाबनायखौ होबथादोंमोन। बे जाथायानो नुजाथिदों पाकिस्तान हादोरा बेसेबां लोरबां भारत हादोरनिफ्राय। मणिपुराव फिन आरोबाव गिख्रंथाव जाथाया जालाङो। मणिपुरनि ननि जिल्लानि देवहाइजां गामिनि मोनसे गोथौ हाग्रायाव मोननै बिग्रायारि हान्जानि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि जाथाय जालाङो। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला दाङाबाजियाव 7 बिग्रायारिफ्रा बुथारजादोंमोन। बे दाङाबाजिया मणिपुरनि नंगुबानिफ्राय फ्राय 50 किल'मिटार खोलाहा जादोंमोन। पुलिस आरो रौनिया हान्जानि मावथिफ्रा थावनियाव दंब्लाबो गोब्राब ओनसोलनि जाहोनाव पुलिसफोरनिफ्राय दासिमबो जेबो थि खौरां मोननाय जायाखै। मोनसे पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला 7 थैनाय बिग्रायारिफोरनि मुंखौ फारियै एलेक्स, चेबय, पंगा, रिं आरो रेम्ब' होनना सिनायथि मोननाय जादों। कुकी आरो चीन बिग्रायारिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि गेजेराव थैनाय सुबुङा बबे आफादनिमोन बेनि बागै जेबो दासिम खौरां मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि मणिपुराव गोजोन गायसननो थाखाय बे मोननै आफादफोरा 2008 मायथाइयाव मिरु सोरखारजों मोनसे गोरोबथायाव सागान होदोंमोन। बे जाथायनि उनाव मणिपुर सोरखारा ओनसोलाव आरोबाव गोबां रौनियाफोरखौ थिसननो गोनां जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे खौरां। थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव गिख्रंथाव गाग्लोबलायनाय जाथाया जाबोबाय थादों। बेनि गेजेराव गेजेर ससेयाव गंनैबो हादोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों दावहाया सिरि जानाय थासारियाव फैबायमोन। नाथाय गंनैबो हादोरनि रौनियानि गेजेराव फिन आरोबाव गाग्लोबनाय जाथाय जादों।
गंनैबो हादोरनि गेजेराव गोबां समफोरावनो बायदि बायदि हाथियारजों गाग्लोबलायनाय, गोबां अख्रां हाथियारजों गाग्लोबनाय, गोबां सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन। गंनैबो हादोरनि गोबां रांखान्थियारि खहा जादों। हामासजों सामलायजानाय सावस्रि मन्थ्रि बिफाननि बायदिब्ला फिन आरोबाव इजराइलनि रौनिया हान्जाया सा 80निबो गोबां पेलेस्टाइनी नोगोरारिफोरखौ गावथारदों, जेराव साहा फारसे थानाय गाजायाव पेलेस्टाइनीफ्रा मददनि थाखाय नेगासिनो दंमोन। बे समावनो जेराव इउएन हेफाजाब होग्रा ट्राकफोराव लाइन जानानै दंमोन पेलेस्टाइनीफ्रा, बे समावनो इजराइलनि रौनियानि गुलियाव सा 80निबो गोबां सुबुंफोरा जिउ खहा जादोंमोन। मोनसे गिख्रंथाव जाथाय। गोबां समफोरावनो दाब दाब जायगायाव गावनि अबथिरा जिउखौ फोजोबनानै लानाय, सुइसाइड खालामनाय, बेफोर जाथायखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो बङाइगावआव गावखौ फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला फोथैनानै लानाय सुबुङा गुवाहाटी चिलपुकुरिनि ज्यतिषा दास, जाय बङाइगावआव मोनसे बिफानाव साख्रि मावगासिनो दंमोन। ज्यतिषाया जाथायनि बागै आरोबाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बङाइगावनि बरपारानि गंसे भारा न'आवनो गावखौ फोथैनानै लादों ज्यतिषाया। फोथैनानै लायैनि सिगां लिरनानै गालांनाय गांसे सुइसाइड नट बिलाइबो बोखांनो हादों पुलिस बिफाना। बङाइगाव पुलिसआ बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों। बेनि उनाव सुइसाइड नटआव सानै सुबुंनि मुंखौ मख'नाय जादों, आमिनुल इस्लाम आरो दिनेश मेहदी होनना। बिथां सानैखौबो बङाइगाव पुलिसआ दासान्दि हमनानै नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर, जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर, जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।